माथो। औ, गलाब बिबारा बयनिबो फेभरेट। नाथाय आं गलाब बिबारखौ मोजां मोना। आयौ बाला मानोसै? दावसो देलाय, गलाब बिबारखौ मानसिफोरा मोजां मोननायनि नेरसोन महरै बाहायो। सोरबा सोरखौबा मोजां मोनोब्ला गलाब बिबारखौ होनाय जायो। नाथाय जों सोरखौबा मोजां मोननानै गलाब बिबारखौ जेरै होदों, अननायखौबो बिदिनो थार गोसोजों होमारोना। जाय गलाब बिबारखौ जों जाय मानसिनो मोजां मोननानै होदोंमोन, बे बिबारा साननैसोनि उनावनो गोरान जालाङो, गाज्रि जालाङो। थिग बिदिनो सोरनिबा मोजां मोननायाबो बेफोरबायदिनो खंख्ला रानस्राव जालाङो। बेनिखायनो आं मोजां मोननायनि महर हिसाबै बाहायनाय गलाब बिबारखौ मोजां मोना। आयौ बाला, नोंनि लजिक नोंसो मिथिसिगौ आरो बाहायथि। अब्लाबो नों मोजां मोनाब्लाबो साजायनानै दोनदो आरो। दावसो देलाय, नों जाय जायगायाव थायो, जाय न'आव थायो, बे न'आव नों जा बुस्थुखौ मोजां नुयो, मोननो हास्थायो, बेफोरखौसो दोननांगौ। आरो जाय बेसादखौ नों मोजां मोना, बेफोरखौ गारहरनांगौ। जेब्ला नों मोजां मोननाय बेसादफोरखौ न'आव साजायनानै दोनगोन, अब्ला नों गावखौनो एसेब्लाबो नोंनि सिमाङा जाफुंनाय बायदि मोनो। बेनिखायनो गाव हास्थायनाय, लुबैनाय बेसादफोरखौ साजायनानै दोननांगौ। बेनिखायनो बे गलाब बिबारखौ आंनि नोजोराव आं मोजां मोना। बेनिखायनो आं बे गलाब बिबारा आंनि न'आवबो जायगा गैया। आयौ बाला, बिदिबालाय आं लानानै थांनोसै। ओइ दावसो देलाय। आयौ बाला, जमरानिसो माथो। ओइ दखना सिखाव, आंनि दखनाखौ मानो खावनाय नों? आं एसेबां मोजां सुनानै फोराननानैसो दोनदोंमोन दान्दायाव। दखना खावदों? औ, बे हारामि सथां फाख्रिया आंनि दखना खावदों। लामनानै दोननाय दखनाखौ खावनानै लांदों सालिया। नोंनाव मा फोरमान दं दे आं नोंनि दखनाखौ खावदों होननानै? सबबागासिनो सोरबा जागोन मिथिबाय। आंनि दखनाखौ खावनानै बा फेसबुकआव पस्ट खालामदों आरोना आंनि दखनाखौ गाननानै। हाफां, नों गोरोन्थि बुजिदों जानो हागौ। दखनायाथ' एखे रोखोमनि मेरला थायो। आंबो मिथिगौ दखनाया गोबां रोखोमनि एखे थायो होननानै। नाथाय आं जाय दखनाखौ फोराननानै दोनदोंमोन, बे दखनायाव आं बिबार आखिनानै एम्ब्रयदारिजों जि आराम एरनानै दोनदोंमोन। आरो बे दखनाखौ दावसो देलायनि पस्टआव नुदों आं आपल'ड खालामनाय फेसबुकआव। दावसो देलाय, बेफोरखौ मा खोनालाबायदों आं? नों मानो दखना खावनांगौ जाखो दे दावसो देलाय? माथो बिबाबो हरा। आं दाखालिनो बिदोंमोन हाफांनाव दखनाखौ गानथ'नो हरहाय होननानै। हरा माथो आं होनलायबावो आरो। बेनिखायनो खावबाय आरो। नुबाय दा सिखावा लोगो लोगो ओंखारबाय। नोंखौना बुथला दे। आंनि दखनाखौ लाबोनानै होफैनोबा होफै आरो फेसबुकआव लिरनोबा लिर। आं हाफांनि दखनाखौ खावबाय आरो आं हाफांनो हैफिनबाय होननानै आरो सरि होननानै फेसबुकआव लिर। नङाबा पुलिसनो कमप्लेन हैगोन आं। आयौ बाला हाफां, बिदि खालामथारनांगौ आरो? आं जेबो मिथिया। आंनि दखनाखौ खावदों नालाय नों फेसबुकआव सरि होननांगोन आरो फेसबुकनि बे फट' पस्टखौ आपल'ड खालामफिननानै बुंनांगोन बे दखनाया हाफांनिसोमोन, आं खावनानै लाबोफ्लांदों होननानै। नङाबा जेलनि ओंखाम जानो थाखाय रेडि जाखा। दावसो देलाय। औ बुं। नों आंनि लोगो आरो आंनि लोगो हिसाबै नों सिखाव खावनायखौ आं एसेबो मोजां मोनाखै। नों मानो मालायनि दखनाखौ खावनांगौ दे? माबा मोनसे दखना नांगौ जादोंब्ला आंनावनो बिथ'नो हागौमोन ना? आं हाफांनि दखनाखौसो फसायदोंमोन। बेनिखायनो फेसबुकआव पस्ट खालामनो होननानै आं रिल्स मोननैसो बानायनो होननानै दखनाखौ खावनानै लाबोदोंमोन आरो। नुबायना हाफांआ मा होननानै बुंलांदों? नोंखौ फेसबुकआव पस्ट होनो होदों। नों खालामगोन आरो बिदि? अब्लाथ' नोंखौ मानसिफ्रा सिखावसो होननानै बुंगोन। नोंखौ बयबो सिखाव नोजोरैसो नायगोन। अब्ला नोंबो आंखौ सिखाव नोजोरै नायगोन आरो? दावसो देलाय, आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ। नों आंनि थाखाय मालाबाबो गाज्रि खामानिखौ साना। आरो जुदि नोंहा माबाफोर नांगौ जायोब्ला नों आंनाव बिगोन। आरो आं नोंखौ लोगो हिसाबै मालाबाबो गाज्रि लामायाव थांहोआ। नों जुदि गाज्रि लामायाव थांगोन, आं नोंखौ जेब्लाबो रायनानैब्लाबो मोजां लामायाव लाबोफिनगोन। आयौ बाला, बेनिखायनो नोंखौ बयबो मोजां मोनो खोमा बाल्ला। नोंखौ अरनाबो मोजां मोनो, इराग्दावाबो मोजां मोनो, थफिरामाबो मोजां मोनो। आंखौसो बाला रावबो मोजां मोना। गासैजोंबो मोजां मोनजानायाबो मोजां नङा। मालाबा देहानि थाखायबो खहा जायो। जेरै थफिराम, दाखालि नोंनो नुदों नङा होमबा? थफिरामा आंखौ बोरै किडनेप खालामनानै जुलि खालामनो नागिरदोंमोन। बेनिखायनो गासैजोंबो मोजां मोनजोबजानायाबो मोजां बाथ्रा नङा। आरो गासैजोंबो गाज्रि मोनजानायाबो गाज्रि बाथ्रा। बेनिखायनो दावसो देलाय, सिखाव खामानिखौ दा मावसै दे। आयौ बाला बायदि, नों मानसि मोजां। नों बायदि लोगो मोननानैबाबो आं सिखाव मावफ्लांबाय आरो। दिनैनिफ्राय मालायनि दखना खावनायफोरखौ गारदो दे। जागोन दे। इराग्दाव, नों थांमारनोसै आरो?
औ बोहैथिनि थाखाय आं अरनखौ नागिरनानै लाबोथारगोन। नाथाय मानो इरागदाव बोहैथिनि थाखाय इसेबां मानो गावखौनो खस्थ'आव खोलैनो नागिरदों नों? आं बोहैथिनि खुसिनि थाखाय गासैखौबो मावजोबगोन। नाथाय मानो बोहैथिनि खुसिया नोंनि जिउआव मानो इसेबां गोनांथि? मानो होनोब्ला आं बोहैथिखौ गोसो थोयो। नाथाय बोहैथिया नोंखौ गोसो थोआ, अरनखौसो गोसो थोयो। नों मानो बुजिया? आं मिथिगौ निजिरा, बोहैथिया अरनखौसो मोजां मोनो, नाथाय आं बोहैथिखौ मोजां मोनो। बिनि खुसिनि थाखाय आं गासैखौबो मावजोबना होनो सानो। नाथाय नोंनि खुसियालाय? नोंनि खुसिनि थाखायथ' बोहैथिया जेबो सानाखै। बोहैथिया जेबो सानाब्लाबो जेबो नङा, नाथाय आंनि अननाया बोहैथिनि सायाव अराय सम थाबाय थागोन। इरागदाव नों मानो बुजिनो नागिराखै? मानो गावनि साननायखौल' नंगौ बायदि सानो नों इरागदाव? खोनासं निजिरा, नों आंनि मोजां लोगो, नोंनो आं गासैबो दुखु सुखुखौ फोरमायो। बे खेबावबो आंनि गोसोनि खोथाखौ बुजिनो नाजादो नों। आं अरनखौ नागिरहैनोसै, नों बेवहाय आंखौ जेबो बुंनांला। मानो हेंथा होआ आं नोंखौ? नोंनि गासिबो खामानियावनो नोंखौ हेफाजाब होबोबाय आं, नाथाय बे खेबाव आं नोंखौ मालाबाबो हेफाजाब होआ। नोंखौ आं अरनखौ नागिरहैनो होआ। आरो खोनानाय बायदिब्लाथ' अरना जांख्रिखां हान्जायावसो खामानि मावो होननानै खोनादों। अब्ला आं मानो नोंखौ अरनखौ नागिरहैनो? नोंहासो माबा मोनसे जायोब्ला? बोहैथिनि थाखाय आं गासैखौबो सहायनो थाखाय रेडि। नाथाय मानो बोहैथिया इसेबां इम्पर्टेन्ट नोंनि जिउआव? आं जेबो इम्पर्टेन्ट नङा नामा नोंनि जिउआव? नोंबो आंनि जिउआव एसेबांनो इम्पर्टेन्ट जेसेबां बोहैथिया। अब्ला नों बोहैथिनि खुसिनि थाखाय नों आंखौ मानो दुखु होनो नागिरदों? मानो आंनि खोथाखौ लायालासिनो नों हाग्राबारियाव थांनो ओंखारदों? खोनासं निजिरा, बोहैथिनि जायगाया बेलेग, नोंनि जायगाया बेलेग। नों मालाबाबो बोहैथिनि जायगाखौ लानो हाया आरो बोहैथिया मालाबाबो नोंनि जायगाखौ। आं बोहैथिखौ जोबोद मोजां मोनो आरो नोंखौ मोजां मोनो लोगो हिसाबै। मोननैबो फाराग दङ, बेनिखायनो आं बोहैथिनि खुसिनि थाखाय दिनै अरनखौ नागिरहैनो नागिरदों। नाथाय आं नोंखौ लोगो साना। अब्ला माथो सानो सुथुर मालानिफ्राय? इरागदाव आं नोंखौ मोजां मोनो, नों मानो बुजिया? मा बुंलाबायदों नों निजिरा? औ इरागदाव, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। औ, आं नोंखौ जोबोद गोसो थोयो इरागदाव। बै समनिफ्रायनो गोसो थोयो जेब्ला कलेज टाइमनिफ्रायनो आं नोंनो एसाइनमेन्ट लिरनानै होयो, प्रजेक्टआव नोंखौ हेफाजाब होयो। बै समनिफ्रायनो नोंखौ मोजां मोनबोदों आं, नाथाय बुंनासो लानो हायाखै। नोंनि मोजां गाज्रि जेरावबो हेफाजाब होबोबाय आं, नाथाय नोंसो आंनि मोजां मोननायखौ बुजियासै। निजिरा, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? औ इरागदाव, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंनि खुसिनि थाखाय आंबो गासैखौबो मावजोबनो हागोन। खोनासं निजिरा, आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा। आइ एम सरि। आं नोंखौ दुखु होबाय, बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। थेवबो आं नोंखौ मालाबाबो मोजां मोननो हानाय नङा। आंनि जिउआव जेब्लाबो बोहैथियाल' थागोन। मानो थाखाय? मानो बोहैथिखौल' मोजां मोनो नों? मैया दाखालिसो फैनाय सिख्लाखौ नों इसेबां मोजां मोनबाय, गावनि लोगोखौबो बावगारलायबाय नों। निजिरा, नों गोरोन्थि बुजिदों। नोंखौ लोगो हिसाबै आं अराय सम मोजां मोनगोन, नाथाय गार्लफ्रेन्ड हिसाबै आं नोंखौ मालाबाबो साननो हाया। आंखौ निमाहा हो, एब्ला गुबुन सेंग्रा नायनानै गोसो थोबानो जाबाय। अब्लाबो नों ओंखारलांबानोसै आरो आंनि गोसोनि मोजां मोननायखौ नों एसेबो अनसायनो लुबैला आरो इरागदाव। आं नोंखौ नंखाय मोजां मोननानै मा जानांगौ जाखो निजिरा? सोरखौबा मोजां मोननांगौबा थार गोसोजोंसो मोजां मोननाय जानांगौ, नाथाय आं नोंखौ नंखाय अननाय होनानै मा जानांगौ जाखो? बेनिखायनो आं मालाबाबो नोंखौ मोजां मोननो हाया निजिरा, आंखौ निमाहा हो। बे इरागदावा बोहैथिनि थाखाय इसेबां फाग्ला जाबायना? आरो इरागदाव, नों इसेबां अख्राना, आंबो नोंनिख्रुइ बांसिन अख्रा। आंबो नोंखौ गावनि खालामनानैसो गारगोन। नांगौबा जोंनि लामायाव हेंथा फैया मानो आं गासैखौबो बोस्रांजोबगोन, गासैखौबो। बाप्पावै नों मा खालामदों बेवहायलाय? आं नोंजों रायलायनोसो फैदोंब्रा। आंहा नोंजों रायलायनांगौ जेबो गोनां खोथा गैया। र' खोथाखौथ' खोनासंग्रोना, आं मा रायलायनो फैदों। मा खोथा बुं, आंहा टाइम गैया नोंफोरबायदि सेंग्राजों रायलायनो। र'ब्रा, खेबसेल' खोनासंना, नोंनि थाखायबो बिराद खामानिनि खोथा जानो हागौ। माने आं बोहैथिनि खोथासो सावरायनो फैदों। मानि थाखाय? मानो होनोब्ला नोंनि मोजां मोननाय एक्टरा बोहैथिखौसो मोजां मोनो नङा होमबा इरागदावा? बेनिखायनो नोंनि दुखुखौ सुस्रांनो फैदोंब्रा। मा बुंनो नागिरदों मोजाङै बुङा मानो? मोनसे डिल खालामनो हायो। नों आंनो बोहैथिखौ खालामनानै हो, आं नोंनो इरागदावखौ खालामनानै होगोन। जागोन ना? मा सानखो? बुं, डिलखौ मन्जुरबा। आच्छा, नों बेफोरखौ माबायदि खालामगोन? बाप्पावै, नोंलाय मानिथो इमान स्मार्ट जागारदों? नोंबो प्लानिं खालामनांगोन ना आंजों लोगोसे। बोहैथिखौ माबोरै आंनि थाखाय खालामनानै होगोन बे नोंनि सायाव, आरो इरागदावा माबोरै नोंनि जानांगोन बे आंनि सायाव। बुं, मन्जुर ना? अके, जागोन दे। अब्लालाय डिलखौ पाक्का होनना साननोसै आं। अके। नाथाय बोहैथिखौ आंनि खालामथारनांगोन दै। बेफोर गासिबो आंनि आखायाव हेगारनानै हो, खालि इरागदावखौल' आंनि खालामनानै होबानो जाबाय। जागोन दे।